खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर जों दिनैहाय गिबिसिन खौराङावनो नैबे ट्राइबेल संघनि सासे मावथिनि सायावहाय जोङो भिडिअनि सायाव सावरायलायगोन नैथियावहाय आङो दावराव देख्रेब आयंनि सायावनो सावरायलायगोन आरो अमर सिंह ब्रह्म थामथियावहाय रायजोफोर बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो ब्रैथियावहाय जोङो नैबे BKWSC आवहाय मावनाय मावथि सासे बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोनाबो खोनासंबानो जाबाय फै अब्ला जों रायजोफोर गिबिसिनथारावनो ट्राइबेल संघनि मावथि आदित्य खाख्लारि सारनि बुंनायखौ जों खोनासंग्रोनोसै खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमबो ट्राइबेल रायजो राजानिसिम BTC एबा BTR आव थानाय साफ्रोमबो ट्राइबेल रायजो राजानिसिम आन्तरिक नमस्कार जनाइছো সকলো জনজাতি ৰাইজ তথা জনজাতীয় BTC বা BTR ৰ বসবাস কৰা জনজাতীয় ৰাইজলৈ মই আন্তৰিক নমস্কাৰ জনাইছো দুআষাৰ কথা কম বুলি ভাবিছো অসম চৰকাৰৰ যেটো নেকি সিদ্ধান্ত অসম চৰকাৰে দিব বিচৰা 6 জনগোষ্ঠী যেনে আদিবাসী কোচ ৰাজবংশী মৰাণ বাটুক চুতীয়া কে আদি কৰি আহোম 6 জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰাৰ যেটো চৰকাৰৰ যেটো পদক্ষেপ এই পদক্ষেপৰ বিৰুদ্ধে গুৱাহাটী খনাপুৰত অহা 10 নৱেম্বৰত জনজাতীয় গণসমাবেশ হ'বলৈ গৈ আছে গতিকে এই 6 জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ বিৰুদ্ধে জনজাতি ৰাইজৰ জনজাতি দল সংগঠনৰ অহা 10 নৱেম্বৰত গুৱাহাটী খনাপুৰত তীব্ৰ প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰিবলৈ যেটো গণসমাবেশ এই গণসমাবেশৰ সাফল্যমণ্ডিত কৰিবলৈ BTC বা BTR অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জনজাতীয় দল সংগঠনক আমি আহ্বান জনাইছো BTC বা BTR কোঅৰ্ডিনেশ্যন ট্ৰাইবেল সংঘৰ ফালৰ পৰা আমি অনুৰোধ জনাইছো সকলো জনজাতীয় দল সংগঠন আৰু ৰাইজক যাতে 10 নৱেম্বৰত দলে বলে গৈ অংশগ্ৰহণ কৰি 6 জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ বিৰুদ্ধে এই প্ৰতিবাদী কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰি আমাৰ প্ৰতিবাদী কাৰ্যসূচী বা গণসমাবেশ সাফল্যমণ্ডিত কৰিবলৈ আমি আহ্বান জনাইছো CC2R ভাতৃ সংগঠন হিচাপে জাতীয় সংগঠন হিচাপে বড় সাহিত্য সভাৰ যেটো সিদ্ধান্ত বড় সাহিত্য সভাই এই গণসমাবেশত সম্পূৰ্ণৰূপে আন্তৰিকতাৰে অংশগ্ৰহণ কৰিব বুলি তেওঁলোকে ঘোষণা কৰিছে বড় সাহিত্য সভাৰ এই সিদ্ধান্তক আমি BTC বা BTR ট্ৰাইবেল সংঘৰ কোঅৰ্ডিনেশ্যনৰ ফালৰ পৰা আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো তেনেদৰে সকলো সাহিত্য সভা যে ৰাভা সাহিত্য বা হাজং সাহিত্য বা গাৰো সাহিত্য সভা আৰু যেটো সামাজিক সংগঠন আছে বড় সমাজ সংগঠন ৰাভা সমাজ ৰাভা সাহিত্য সকলো আমাৰ জনজাতীয় দল সংগঠন ৰাইজক 10 নৱেম্বৰ গুৱাহাটী খনাপুৰত হ'বলগীয়া বিশাল গণসমাবেশত দলে বলে যোগদান কৰি সাফল্যমণ্ডিত কৰিবলৈ মই বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছো কিয়নো কিছুমান মানুহে ক'ব বিচাৰে যে জনজাতিসকলৰ সুৰক্ষাৰ প্ৰতিবাদ কৰাৰ দায়িত্ব অকল ট্ৰাইবেল সংঘৰ বুলি ভাবে কিন্তু এটো এটা ভুল ধাৰণা সকলো জনজাতি ৰাইজৰ তথা দল সংগঠনৰে দায়িত্ব আছে জনজাতিৰ সাংবিধানিক সুৰক্ষাৰ বাবে মাত মতাৰ বাবে जों बयबो मिथिगौ आरो ससियेल मिडियायावबो मिथिबाय फैबाय थानाय 10 तारिखआवहाय जातिखौ बासायनो थाखाय ST खौहाय बासायनानै लानो थाखाय गुवाहाटीयावहाय सुबुं गौमा दङ दा बेयावहाय हेफाजाब होनो थाखाय खावलायदों नंगौ जों बयबो हेफाजाब होनांगोन मानोना जोंसो ट्राइबेल दा जोंहासो ST सेजानो नागिरदों दा बेखौहाय पार्टीखौ लानानै हिंसा हिंसि खालामनो नाङा मानोना जों ट्राइबेल हारिया हा सेजानो नागिरनायनि थाखायसो दिनै बेखौहाय सुबुं गौमा लानायखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर दा बे सुबुं गौमायावहाय जों सापर्ट खालामाब्ला सोर खालामगोन नोंसोर नुदोंना क'क्राझारावबो बेसेबां गोमखांहोदों अदालगुरियावबो बेसेबां गोमखांहोदों अदालगुरियावहाय एसेबां हाजार हाजार आदिबासीफोर राजबंशीफोर मुस्लिमफोर ओंखारनानैहाय ज' जानानैहाय रेलि खालामदों जोंनि बर'आ बेबायदि हायोना आदिबासीखौनो होन राजबंशीखौनो होन मुस्लिमखौनो होन सोरबा आसामिस मानसिफोरखौनो होन रायजोफोर बिसोरो एकजुटसो जोंनि बर'खौ सहाय होग्राल'सो गैया रावबो
दा बर'जों बर'सो जों गावस्रालायबावो बेखौहाय साननानै जोङो नोजोर होयोब्ला जोबोद दुखुनांथाव दा बिसोरहा स्टेट दंखायो उरिष्यायावबो स्टेट दंखायो आरो आदिबासिफोरहा उरिष्यायाव स्टेट दंखायो दा बिहारिफोरहा बिहार दंखायो राजबंशीफोरहाबो बिसोरहा बेंगलानो दंखायो अब्ला दा बिसोरहा बे जायगा थासेयावबो अब्ला बिसोरो मिनि स्टेट बानायनो नागिरदों नङा होनब्ला जोंनि जायगायावहाय बिसोरो स्टेट थाखानानैहाय गावबागाव थानो थाखाय आरोबाव मिनि स्टेट बानायनो नागिरदों हाजिरा मावनो थाखायसो जोंनि आसामाव थांदों बिसोरो नाथाय बेयावनो बिसोरो देरै लावै मेजेम अभार जानायखाय दा बे जायगाखौनो सेनो नागिरदों जों सेनो हागोन नामा उरिष्यायाव फैनानैहाय हा आवग्रिना लाफैनो हागोन नामा बिहाराव फैनानैहाय सोरबाया थांनानै इउपियावहाय हा आवग्रिना लाहैनो हागोन नामा निश्चय हानाय नङा दा बेफोरखौ साननो रोंनांगोन रायजोफोर दा बेनिखायनो आंबो भिडिअखौ बानायो हारिनि सायावसो फैबाय थानाय जोलै हाजार हाजार बोसोर जोरनांगौ नैबेफोरखौ नोजोर होनानैसो आंबो भिडिअखौ बानायो नोंसोर नाय सुदानाव मा जागासिनो दङ सारा पृथिबियाव मा जागासिनो दङ दिनैहाय जाथाविखौबो जाहैयो बेनिखायनो जोङो अपोज खालामनांगौ होबथानांगौ सापर्ट खालामनांगौ साफ्रोमबो बर'फ्रा जों नुबाय रायजोफोर मैगं थाइगं फाननाय बायदि गावनि हारिनि स्टेटासखौनो गुबुननोहाय फाननो नागिरनाय सरखार दा बिसोरो गासैबो उन्दुनानै दंजोबो साफ्रोमबो दानि सरखारनि दैदेनगिरिफ्रा सिरियै उन्दुनानै दङ दावरावखौ एरखांनानै होबाय सोमजिहोजेनबाय नाथाय गावबागाव मोननानैहाय स्रि स्राय हारिनि सायाव जेबो नोजोर होनाय जों नुवाखिसै नैथियाव फैदो दावराव देख्रेब आयं अमर सिंह ब्रह्म बिथांमोनानो बर'नि गेजेरावहाय बयनिफ्रायबो बांसिन हारि अनफावरि दा बिथांमोना दिनैबो बिसोरो उन्दुस्रिनानै दङ माबा माबि बाथ्रासो जोङो नुनो मोनदों रायजोफोर ओरै फारसेथिं बेसेबां जेंना जानानै दङ हयथ' बिथांमोना नुवाखै बिनि सायावहाय आरो बिथांमोना बेखौहाय नोजोर होआखै आरो होखानायबो नङा मानोना बिसोरो हेंथा जुजिनानैसो हारि अनफ्लानानैहाय हारि अनफावरि जाफ्लानानैहाय बिसोरो रायजो राजाफोरखौ थगायबोदों साफ्रोमबो मिथिगौ एसटिखौ होनो हाया नाथाय बे एसटि होनो हाया होननानै जुदि सिरि उन्दुनानै थायोब्ला अब्ला बै एसटि बिग्राफोरनि सोमावसारनायखौहाय सरकारा खोनासंगोन बेखायनो जोङो अपोज खालामनांगोन निस्सय जों गसंथेनांगोन जुदि लिडार्सफ्रानो उन्दुनानै थाजोबोब्ला स्रि स्रायनो अब्ला माब्रै जानो दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्म जाथायखौहाय एरखांनानै होनो गोरों दावरावखौहाय सोमजिहोनो गोरों नाथाय बेखौ अर लुनानै होनो अरावहाय दै लुनानै होनो माब्लाबाबो रोङा बिसोरो अरखौ सुगोन बिसोरो नाथाय खोमोरनांगौआ नों आं रायजो राजा सोरबा आबसु दैदेनगिरि सोरबा इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरि सोरबा मा होनो माबेबा मोनसे माहारि आफादनि मावथिफोर नाथाय अरखौ सोर सावना होयो बेसोर सावना होयो दा बे बाथ्रा बुंनायाव आंखौ नोंथांमोना जुदि गोरोन्थि बुजिदों नोंथांमोना गाव गावबागावनो बिजिरनानै नाय नंगौना नङा बे समाव फैदो रायजोफोर थामथियावहाय माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया मा बुंदों नोंथांमोनाबो खोनासंदो इतिमध्ये जोङो ग्रीन सिगनेल होबाय जे एसटिखौ जोङो जानो होआ हानायनि बा बेनि जेंना जेंसिफोरा सोमावसारनायनि बाथ्रा माबानिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय माबायदि बेखौ जोंहा इटसानिफ्राय इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम जोङो इतिमध्ये जोङो थुनलाइ आफादाबो इटसायाव दङ इतिमध्ये जोङो ग्रीन सिगनेल होबाय जे एसटिखौ जोङो जानो होआ इटसाया सिसिटुआनि जिनेखि नाजानाय बे नाजानायाव फुल सापर्ट दं आरो बेनिखायनो जोङो 9 नभेम्बराव जोंहा जिहेतु इटसानि मिटिं जागोन आरो अखानायैनो जोङो 10 नभेम्बराव जि मोनसे 1 लाखनि बारा बांसिन मानसि लानानै जों बेवहाय मास गेदारिं खालामगोन बेयावबो जोङो मदद खालामगोन आबुङै मानो होननानै बुङोब्ला जों मिथिगौ जुदि मोनद' हारिखौ जुदि एसटि होबावोब्ला आरो दायो कलिताफ्राबो बिगासिनो दं मोनसेनि जागोन
बेयो जोंनि थाखाय गिलु बालु खहा जोंथ' दायो 50 बोसोरनि बारा जाबाय जों बिनि खहाखौ बारा मोननाय नङा नाथाय फैबाय थानाय उननि जेनेरेसननि थाखाय जोंनि फैबाय थानाय माने आथालनि थाखाय बियो मोनसे गिलु बालु साव हिसाबै नुजाथियो बेखायनो जों मानो बिसोरनि थाखाय खहा खालामना गालांनो जोंनि हारिया जाहाथे इयुनाव जेबो खहा जाया जों बिनि थाखाय सिन्था खालामनांगोन जों बिनि थाखाय साननांगोन जोंनिया हारिया देरसिन जोंनि थाखाय जिनोखि एसटि हथादि होनो नागिरदों बेखौ जों बोरैहाय होबथानांगौ आरो भारत सरकारा आसाम सरकारा बिसोरनो माबायदि होयो बे आलादा बाथ्रा एसटि होनायाव माब्लाबाबो मदद खालामा ग्रीन सिगनेल होनाय जाबाय रोजा रोजा साबायखर आदित्य काक्लारि सारनिफ्रायबो आङो रोजा रोजा साबायखर होयो माब्लाबाबो सापर्ट खालामनाङा एसटियावहाय आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि आरो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथांमोना माब्लाबाबो एसटियावहाय सापर्ट दा खालामथों बेखौ आंबो आसा खालामो रायजोफोर जोंनो सिगां बड'लेण्ड स्टेट बानायनानै होग्रोथों सरकारा बिनि उनाव एसटि बानायना होयो होआ बेखौहाय जों जेबो मिथिया आंनि थांखिया बेसो रायजोफोर जोबनायाव दानिया रायजो राजा नोंथांमोन BKWAC नि मावथिफ्रा मा बुंदों नोंथांमोना खोनासं जिहेतु 6 जनगोष्ठीखौ एसटि होनो थांगासिनो दं 6 जनगोष्ठीखौ एसटि होनायखौ जोंना स्पष्ट भाबै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय हेंथा खालामदों जोङो कुनु जनगोष्ठीखौ आरो नैबेयाव सोनायखौ जों लुबैया आहमखौ सोनो नागिरदों आहमा मस्ट एडभान्स आरो पपुलास मोनसे कमिउनिटि आरो बिथांमोनहा जिहेतु आसामखौनो 600 बोसोर राजत्व खालामदों चिफ मिनिस्टारा बिथांमोननिफ्रायनो जाबाय थायो एसेबां एडभान्स कमिउनिटिया जुदि जायोब्ला जोंनि बेसेबां खहा जागोन आरो माबा मरान मटक बेनि बादैबो कुच राजबंशी थाबाय 1990 मायथाइयाव जेब्ला कुच राजबंशीखौ 6 दाननि थाखाय ट्राइबेल होदोंमोन आसामाव मोनसे नटिफिकेशननि दारै 1990 मायथाइयाव अब्लाना जों मिथिदों जे आसामाव थानाय मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि थाखाय थिनाय 10% जिथु दं बिथांमोना दखल खालामना लाजोबदों गतिके इसां एडभान्स आरो मस्ट पपुलास कमिउनिटिफ्रा जुदि बेयाव थाफैब्ला जोंनि थाखाय गोबां खहा जागोन होननानै जों बिथांमोनखौ बाजादों आरो स्टेट बेरियारनि जिहेतु खोथा मोनसे दं ट्राइबेल जोङो दिनै आसामनि ट्राइब किन्तु जों अरुणाचल ट्राइबेल नङा अरुणाचलनि ट्राइबेला आसामाव ट्राइबेल नङा नागालेण्डनि ट्राइबेला आसामाव ट्राइबेल नङा मोनसे स्टेट बेरियार दा साहा बागानिया 3 ट्राइब्स बिथांमोनखौ ट्राइबेल होनो नागिरदों बे ट्राइबेल होनो नागिरनाया जिहेतु बिथांमोना अलरेडि उड़िसा आरो झारखन्डआव ट्राइबेल टि ट्राइब्स बिथांमोना बे जायगायाव ट्राइबेलखा गतिके बोरैहाय डाबल स्टेन्डार्ड मोन जितु स्टेट बेरियारनि खोथा बिथांमोना बोरैहाय आसामाव ट्राइबेल गतिके बेखिनिखौ जों सम्पूर्ण भाबै खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिरोध खालामदों आरो CC2नि मानगोनां जोंनि चिफ कोअर्डिनेटर आदित्य काक्लारि बिथांमोना बारे बारे आक्रमण खालामनानै टारगेट खालामदों जों बुंदों गिनाङा जों दंफायो आरो 10 नभेम्बराव जितु सुबुं गौमा लादों सनापुरनि गेलेग्रा फोथाराव जों बेखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बाहागो लानो थाखाय जोंनिफ्राय बेखौ खावलायनाय जादों बे हाबाफारिखौ बिग्रायनाय हाबाफारिखौ जाफुंसारनो थाखाय जोंनिफ्राय नांगौ बादि हेफाजाबखौ होनाय जादों आरो जिहेतु जोंबो CC2नि मोनसे मेम्बार अर्गानाइजेसन सिगांबो 6 दान एसटि खालामनानै होखांबाय होनखाबाय आरो भारत सरकारा बिसिनि एसटिखौहाय खनब्रै खनबासिम केन्सेल खालामनानै होखाबाय नाथाय सिरि जाखानायखौनो जोंहा दानि सरकारा एरग्लुंनानैहाय भट लानो थाखाय बे जे एसटिनि बाथ्रा बेखौहाय एरखांनानै होबावनाय जोङो नुनो मोनदों नङाब्ला दावरावथ' जाखायामोन आरो बियामोनबो बिसोरो बिनाय नंलामोनबो मानोना बिसोरनि एसटिखौहाय केन्सेल खालामनानै होखानायसो बिसोरा स्टेट दंखायो जायगा दंखायो नाथाय जायगा थासेयावबो बिसोरो जेरावहाय जोंनि जायगाखौहाय बिदों बेखौहाय माबोरै हगारनो बेखौहाय बयबो सिन्था खालामनाया मोजां आदिबासिफोरहाबो स्टेट दंखायो जों बयबो मिथिखागौ अब्ला मिथिसेयावबो मानो जेन'बा जोंनि बर' हारिया मानो बुजि रोङा दा जों नुदों दानि रुलिं गभर्नमेन्ट यानिकि दा सोलिबाय थानाय सरकार बिनि दैदेनगिरिफ्रा सासेबो खुगा बेखेवाखै एसटिनि बेलायावहाय दावराव जादोंना जायाखै बिसोरो नुवाखैनो अब्ला नोंथांमोनालाय माथो बुजिखो दिनै बिथांमोना बुंदों BKWAC नि बिथांमोनाबो हाग्रामा महिलारिया रेसपेक्ट गैयि
गनायजायाखै मान होआ बिसोरखौहाय अब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन बर'नि गेजेराव माबायदिथो जाथावना बेबायदि लिडारखौ होनब्ला जों माब्रै सायख'खो बाथ्रा बुंनायफ्राखौथ' बाद हो नाथाय बिनि इमोशनेल सिंनि जे साननाय बेनो हांगारजों समान गोसो खोनाबायना रायजोफोर जुदि बेबायदि लिडारखौ जों दोनबाय थायो बेबायदिनो देरहाहोबाय थायो एसटि आबो माब्लाबा जागोन गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि